बोथिसे जानानै खामानियाव ओंखारबाय लोगोफोर। दिनै गुबुननि न'आव थांगोन। सेकेन्ड बसनि न'आव मुवाफोरखौ लानो फैदों लोगोफोर। नै सेकेन्ड बसनि न'खरा मोनफैबाय। जोंनि हेड बसआ फैयाखैनो दाबो। हेड बसखौ नेनांगोन। सेकेन्ड बसआ रेडि खालामगासिनो मुवाफोरखौ। माथोआ देखुन माबा खग्लायमब्लुनि माथो गिदिर। बसआ ओंखाम नागासिनो। नै खामानि मावनो थांनायनि सिगां ओंखाम नादों बसआ। खवाद नांगोना बस? बेखौ जायाबोला मा? जानानै। मोजां नाङा मा नङा आरो मोजां नाङा। देहाया मोनसे मोजाङै थान्दाहाय देहाखौ जुफायनाय गिदिर लाखियो। खामानि मावनो मोजां नाङो। आइजोना। आइजो आरो खामानि मावनायाव खुगाया माबाफोर थाब्ला बिराद मोजां नाङो। बिगोमानि न' मोनफैनाय लोगो लोगो नै जोंहा दसे जिरायखांनानै जागायजेनबाय। बसआबो बस बिराद मोजां नाइट्रजेन एसिड हगारनानै होदों। कुटि बिन्दा बोलो होनायनि सिगां उदैनि गेसखौ खालि खालामनानै लादों बिथां बसआ। नै आङो जर लागाके हैया बुंनाय लोगो लोगो थिखांगारना होबाय हारसिंनो बस। ओइथिजा सासे बरस्लिनि बडि थिखांनानै जोंनि मावनायखौ मोजां नुनानै गार्लफ्रेन्डजों बिराद मिनि हाला हाला खालामगासिनो। नैथिंजाय आंबो लगायगोन र' जानो जादों बिहा। बसआ आंनि मावनायखौ मोजां नुनानै खालि गल'ल' नायनानै थाबाय थानो लुबैयो। नै सोरखौबा लिंहर, सेकेन्ड बसखौ लिंहरना होदों बियो गाव हायासै होननानै, मेंबाय होननानै। आङो हारसिं बुलुबना थैफ्रामनानै। नै सेकेन्ड बसआ दासो मोनफैबाय। नै गेना बुरुआ माबायदि थिखांखो इसोर नायनानै सानहाबनानै थाबाय। बा बसनि पावार बा आथिंनि गेददा खालामनानै दोनबाय रडखौ गानानै। नै दा जोंहा सिंनि हाखौ सायाव खालामना दों लोगोफोर। बसआ नै बिराद आइडिया गोनां बस, गुसुं सुंखौ लायो बिथाङा। जेराव बांसिन जावनांगौ जोंहा सानैयासो बांसिन जावनायखौ लादों। बेयो खमथारखौ लादोब्रा, बिराद मोजां। बसआ मेंबाय होननानै गावनि गामसाखौ ससे थिखांनानै लिन्थि मारिबायनानै लाबाय सेंग्राफोर बायदि बिराद मोजांनो। नै गिन्जि सलाखौबो एसे सायाव दैखांबावबाय। बे समाव बाराबो फिर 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 फैनानै होदोंमोनबा। नैथिजा आरो आङो खन्था साबबुल मारिगासिनो। नै सेर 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 आंनि बाहागोखौ बसनि बडि नुवाखै, बरस्लिनि बडि बायदि बोरा सेंग्रायाव गोदोनो बियो दुब्लि फोथाराव बिराद जिम खालामोमोननो बियो, बेनिखायनो बेबायदि जादों बिनि देहाया। नै बसआ जोंहा थास' ओंख्रि जाना फैनानै बोरै खिथु खुरना सान्दुंआबो सान्दुंसो। दिनै बोथोरा बिराद दुंखावना होदों सयथिबो, गोलोमनाया लाजाथारा एकदम देहा सिलांजोब्बाय लोगोफोर। एखनबा एखनबा बिराद गोग्गो सुदेम बार फैयो, गोसोआ गोजोननाय मोनो लोगोफोर। नै बस सानैया बबेयाव बबेयाव पस्ट जगोन बेखौ थिग थाग खालामना दोन। नै बसआ जोंनि।